संसाराव जोनोम लादों जेब्ला नों माब्लाबाबो हारसिङै संसार जानो हाया। समाजनि नियम खान्थिखौ नों गारनानै माब्लाबाबो संसार जानो हाया। समाजारि सुबुंखौ गारनानै नों माब्लाबाबो संसार जानो हानाय नङा। थिग बेबायदिनो नैबे इउटुब न'खरावबो नों हारसिङै माब्लाबाबो देरहासार बा जौगासार जानो हानाय नङा। दा बेनिखायनो मा जों जेरै समाजाव थानानै माने बिदा फंबाय गामि सिंनि रायजो राजाजों अनलायनायनि गेजेरजों जै मैनि जों संसार जायो। थिग बेबायदिनो नैबे इउटुब न'खरावबो नैबेबायदि मोनसे अनलायनाय मा होनो गावजों गाव हेफाजाब होलायनायनि गेजेरजोंसो निस्सय नोङो माने गोजौ फारसे थांनो हागोन, ग्र' जानो हागोन नैबे आरो। बेनि थाखायनो जोङो नैबे इउटुब न'खरनि साफ्रोमबो सोद्रोमाफ्रा जोङो गावजों गाव हेफाजाब होलायनांगोन आरो जोङो गोजौ फारसे थांनांगोन। दा जों इउटुबाव कमेन्टनि गेजेरजों रायज्लायनो हानाय जोंहा खाबु दङ। दा नोंहा जुदि मददनि गोनां जायोब्ला अभियासलि कमेन्ट खालाम, नोंखौ हेफाजाब होगोन मानगोनां रायजो राजानो। दा बेनिखायनो नों सापर्ट बिनायखौबो खम खालामनाङा आरो सापर्ट होनायखौबो खम खालामनाङा। जों सापर्ट होलायलायनायनि गेजेरजों, जों अनलायनायनि गेजेरजोंनो नैबे इउटुब न'खरावबो जों जै मैनो खौसेयै गसंथानो हागोन, जों ग्र' जानो हागोन नैबे आरो नोंथांमोन। बेखायनो नोंथांमोनहा मदद नांगौ जायोब्ला आंनोबो कमेन्ट खालाम, आंबो नोंथांमोननो मदद होगोन। दा आंखौबो मदद खालाम।